थांनायनि सिगां मोनसे जायगा ओरैबायदि गोजोन ना स्रिनो बावहाय एसे स्रि साइलेन्ट आरो खुनु गारि गुरा माने हें जें खुनु दावराव दावसि जेबो गैलाया आरोखि बावहाय ओरैबायदि थानो मोजां माने बे जायगायावसो दंफैयो हाग्रा गेजेरावसो दंफैयो आं ओरैबो हाग्रा दं आरोखि। खुलुमबाय लोगोफोर, दिनैहाय आरो गोदान मोनसे खौरां फैबावदों। इमारजेन्सि हाखु दाखु स्क्रिनाव होनानै दोनदों WhatsApp नाम्बार, बावहाय नोंथांमोननि माखासे डकुमेन्ट्सफोरखौ दैथायहरनो हागोन। फार्स्टआवनो जाबाय जायनि सुमन लेखा बा गुबुन स्टेटआव थानाय बा आसामाव थानाय, मेघालय, नागालेण्ड ना मिजोराम, गुबुन स्टेटआव थानाय जायफ्रा केस गोनां बिथांमोना सुमन लेखाखौ थाबैनो दिनैनि गेजेराव दैथायहरोब्ला मोजां जागोन। खननै खुनथाम जायनाव सुमन लेखा फैबाय थादों बै सुबुंफ्रा, बै व्यक्तिफ्रा दिनैहाय नैबे WhatsApp नाम्बार होना दोनदों। बे WhatsApp नाम्बारावहाय गावबा गावनि सुमन लेखा, गावनि नाम, आफादनि नाम बेफोरखौ मोजाङै डिटेल्सै दैथायहरोब्ला मोजां जागोन। आरो नैथियाव जाहैबाय जायफ्रा दिनैहाय मार्टियास जालांनाय आरो जायफ्रा गोमानानै थानाय बिथांमोननि, जायफ्रा मार्टियास जानानै दिनैसिमबो आफादनि मुङाव बा NDFBनि मुङावहाय जायफ्रा मुंख्लं जालांनाय बिथांमोननि जायफ्रा लिस्टआव गैया आरो जायफ्रा भेरिफिकेसन जाथाराखै बा जायफ्रा जानाय बिथांमोना दिनैनि गेजेरावनो नैबे जोंनि WhatsAppआव स्क्रिनाव होनानै दोनदों। बावहाय गावबा गावनि बे मोनसे पस्टमर्टेम लेखाजों लोगोसे, नङा होमबा, बेजों लोगोसे दैथायहरोब्ला मोजां जागोन। मोनसे गाबोननि गेजेरावनो माखासे डकुमेन्ट्सफोरखौ होनो गोनां जानानै फैदों। आरो जायफ्रा बे पस्टमर्टेम लेखा गैया बिथांमोनाबो दैथायहरनोखौ हागोन। पस्टमर्टेम गैयिफोरनिखौ सेकेन्ड स्टेपआव सिन्था धारा खालामदों। बेखौ थाबैनो रायज्लायनानै माबोरै मा खालामनो हायो, हार्डकर केडारनिखौबाबो हार्डकर केडार नङिनिखौबो हरनो हागोन नैबे WhatsApp स्क्रिनाव। आरो थोंजोङैबो बिथांमोनजों WhatsAppनि गेजेरजोंबो माखासे कल खालामनानै बा SMSनि थ्रुयैनो नोंथांमोना आबुङै मोनथिनानै ला। बेजों लोगोसे आरोबाव मोनसे, जायफ्रा दिनैहाय NDFBनि हार्डकर केडार बिथांमोना गुबुन स्टेटआव गोमानानै थानाय बा मिसिं जानानै थानाय बिथांमोननि डिटेल्सखौबो नैबे WhatsApp स्क्रिननि गेजेरजों WhatsApp नाम्बारावहाय आबुङै मोनथिनो लानो हागोन। आरो बे जायफ्रा गोमानानै थानाय बिथांनि डिटेल्सखौ बावहाय थाबैनो दिनैनि गेजेरावनो हरनो हागोन।